हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासिबो मोजां दङ। DEEआव भेकेन्सि ओंखारदोंमोन रेगुलार टिचार LP स्कुल UP स्कुलाव। दा बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेसखौ नायदो जोबजासिम आरो नोंथांमोना मबाइलजोंनो एप्लाइखौ खालामनो हागोन। लास्ट डेट 27 अक्ट'बर नोंथांमोना LP स्कुल एबा UP स्कुल बथ साइड एप्लाइ खालामनो हायो जायफ्रा टेट क्वालिफाइड आरो जायफ्रा आपकामिं टेट एग्जाम लिरगोन नोंथांमोनाबो रिजाल्ट मोनग्रोयोबा डिसेम्बरनि सिगां थ' बे पस्टआव एलिजिबल जागोन एबा एप्लाइ खालामनो टाइम होनाय जादों। दा बिदिब्ला जों थांसै डाइरेक्ट पेजआव, बेनिफ्राय लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन, चेक खालामबानो जाबाय, डाइरेक्ट फैनो हागोन। जाय नोंथांमोना दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै खालामना लाबानो जाबाय बेबायदि टेटनि बागै आपडेट मोनबाय थानो लोगोसे साख्रिनि। थ' दायो आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव, नोंथांमोनाबो बे पेजआव फैनो हागोन, डाइरेक्ट फैनो हागोन। आं लिंकखौ होखाजोब्बाय। दा बिनि लास्ट डेटआ 27 अक्ट'बर आरो स्टार्ट जाबाय 27 सेप्तेम्बरनिफ्राय। दा जोङो गोदानब्ला जोङो गाहायाव फैनांगोन, एप्लाइ अनलाइनाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। दा जायफोरा एप्लाइ जाखाबाय थ' नोंथांमोना लगइन खालामना नायनो हायो स्टेटासखौ। दा जोंनो बेखौ नांला, जोङो एप्लाइ अनलाइनाव थुना होनोसै निउआव। दा निउआव थुनाय लोगो लोगो पेजआ नै बेबायदि गेवना फैयो। दा प्रसिड टु एप्लाइआव नोंथांमोना खनसे थुना होबावनांगोन आरो। दा बेयाव थुबाय। दा बेयाव नायदोनि माखासे गाइडलाइन्स दङ। दा नोंथांमोनाहाय मोननै एप्लाइ खालामनो हायो आरो जायफ्रा मोननैयाव एलिजिबल जायो बथ साइड एप्लाइ खालामबानो जाबाय आरो जुदि नों जायाब्ला मोनसेल' खालामबानो जाबाय आरो। दा आं बेयाव मोननैखौ होनोसै। थ' मोननैखौबो होबाय आङो। दानिया बेयाव फार्स्ट नेमखौ लिरनांगोन। थ' टाइटेलखौ नाङा, फार्स्ट नेमखौल' बेयाव नोंनिखौ लिरना हो। बेनिफ्राय मिडल नेम दंबा लिरना होदो बिथिंहाय आरो लास्ट नेमाव नोंनि टाइटेलखौ बेयाव लिरना होदो। थ' बेनिफ्राय फन नाम्बारखौ बेयाव लिरना होदो एक्टिभखौ, बेनिफ्राय इमेल आइडि होनांगोन। दानिया पासवर्डआ ओरैबायदि जागोन नोंथांमोना बेयाव नायनानै लानि। थ' बेयाव दङ लवार लेटार आरो थ' नोंथांमोना स्मल लेटारनि होनांगोन। जेरै हमना ला बेयाव ए होनोसै। थ' ए होबाय आरो दानि आपार केस थ' ए होबावबाय। बेनिफ्राय दानिया बुंदों नाम्बार। थ' नाम्बारखौ नोंथांमोना बिदिनो 1 2 3 गोसोबादि होनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना गासै 8था होनो हागोन आरो 8था। 8नि गाहायावबो जानाय नङा, गोजौ जानांगोन। नोंथांमोना 8नि गोजौआव जानांगोन आरो। थ' बेबायदि होनानै नोंथांमोना खालामना लादो। बेनिफ्राय साबमिटआव थुदो, अब्लानो रेजिस्टार जासिगोन। बेनिफ्राय जोङो एप्लाइ खालामनाय प्रसेसआव थांनो हासिगोन। थ' दायो जोङो साबमिट खालामनाय लोगो लोगो दानिया जोंहा रेजिस्टार जाबाय। बेनिफ्राय दानिया जों माखासे डकुमेन्टस आपल'ड खालामनांगोन आरो। दा जों बेखौ मावनोब्ला जों लगइन खालामनांगोन। दा बे आइडिखौ पासवर्डआ थांगोन जोंना इमेलाव थांगोन। थ' नोंथांमोना इमेलाव चेक खालामदो आरो। थ' रेजिस्टार इमेलाव थांसिगोन, नोंथांमोना चेक खालामनानै लगइन खालामनानै जोङो अनलाइन प्रसेसआव थांनो हासिगोन। दा बेबादि मोनगोन नोंथांमोनाहाय। दा इमेल आइडियाव नोंथांमोना आइडि नाम्बारखौ होदो, बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगइन खालामनानै जोङो एप्लाइ प्रसेसआव थांनोसै। थ' बेयाव नोंथांमोना नायनाङा, इमेल आइडियानो जागोन, इमेल आइडियानो इउजार आइडि जागोन। बेनिफ्राय पासवर्डआ जों होनाया बे जागोन। दा जों लगइनाव थुना होदो। दा लगइनाव थुनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि गेवना फैयो आरो। थ' बेयाव ओंखारबाय। दा नोंथांमोना नायदो नै बेयाव माखासे दानिया फिलआप खालामनांसिगौ। दा ओमफ्राय ओरैबायदि जागोन, बे 30 मिनिट्सल' थागोन। नोंथांमोना बेनि सिगांनो बेनि गेजेरावनो जोङो फिलआप खालामनांगौ जायो। स' बिदिब्ला जों नायनोसै दानिया मा मा दङ। दा बेयाव नायदोनि लोगोफोर टेट केटेगरि ओंखारबाय। दानिया जोंहा केटेगरिखौ जों सेलेक्ट खालामनो हासिगोन। प्रेफारेन्सखौ नोङो मायाव बांसिन इन्टारेस्टेड दङ। दा आं हमना ला इउपिआव होनोसै। थ' इउपिआव इन्टारेस्टेड। बेनिफ्राय सेकेन्ड प्रेफारेन्सआव जोङो दानिया डिस्ट्रिक्ट। थ' डिस्ट्रिक्टआ ओरैबायदि नोंथांमोनाहाय जेराव बांसिन भेकेन्सिस दङ बेखौ लानो हागोन, गासै मोनथाम होनो हायो। स' बिदिब्ला जों गवालपाराखौ नायनोसै, बर' मिडियामनि थाखाय बांसिन दङ। दा जों गवालपाराखौ होबाय। दा नोंथांमोना सेकेन्ड प्रेफारेन्सखौ धेमाजि होनो हागोन, मोजां पस्ट दङ धेमाजियाव। थ' थार्डआव जोङो होदो गोसोबादि, नोंथांमोना बबेखौ होयो, बङाइगावखौ होबाय। थ' बेनिफ्राय दानिया बेयाव नोंथांमोना बबेखौ होनो हायो थ' बेखौ सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय। दानिया नेक्स्टआव जोंहा डिस्ट्रिक्ट। दा जोङो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामलायबाय। दा हमना ला आङो गवालपाराखौनो होनोसै, बांसिन बेयाव दङ भेकेन्सि। बेनिफ्राय सेकेन्डआव आङो धेमाजिखौनो होफिनबावनोसै। थ' थार्डआव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो, गोसोबादि जायखि जाया होना लाबानो जाबाय। दा जोङो हमना ला मोनसे होबावनोसै। थ' बेनिफ्राय दानिया एप्लाइ फर दा पस्ट अफ लवार प्राइमारि स्कुल। थ' बेयाव नोंथांमोनानो एसिस्टेन्ट टिचार ओंखारखाबाय। थ' बेनिफ्राय दानिया प्राइमारियाव बेबो ओंखारगोन। थ' नोंथांमोना नायै खालामदो, बेखौ नोंथांमोना बबेयाव इन्टारेस्टेड दङ नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामबानो जाबाय। दा जोङो बेयाव एसिस्टेन्टखौनो खालामसै, टिचारखौ। थ' बेनिफ्राय नोंथांमोना सेलेक्ट खालामना ला बेखौ गाव गावबागाव। थ' दानिया मिडियाम, बे इम्परटेन्ट। दा जोङो बड' मिडियाम होनोसै बेयाव। बेनिफ्राय दानिया नै बेयाव इमेल आइडि ओंखारबाय। बेनिफ्राय लास्ट नेम फार्स्ट नेम ओंखारजोब्बाय। केटेगरियाव दानिया नोंथांमोना सेलेक्ट खालामना लादो बेयाव। दा कास्टखौ सेलेक्ट खालामदो, एसटिपिआव होदो। बेनिफ्राय दानिया डेट अफ बार्थ नोंनिखौ बेयाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय आरो। थ' नोंथांमोना सेलेक्ट खालामना ला।
तो दाना जेन्डार नोंथांमोना सिलेक्ट खालामदो फादार्स नेम होदो मादार्स नेम होदो गार्जेन नेमाव नोंनि फादार्सनि नेमखौ होनो हायो एबा जायफ्रा हाबा जाबाय नोंथांमोना हासबेन्डनि नेमखौबो होनो हागोन आरो तो दानिया जोंहा मेरिड आनमेरिड बेयाव सिलेक्ट खालामदो नोंथांमोना बेयाव होना लाबानो जाबाय तो बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव स्पाउस नेम तो हासबेन्ड नेमखौ होनो हागोन बा नोंथांमोना हिन्जाव नेमखौबो होनो हायो आरो तो बेयाव गोसोबादि हो नोंथांमोना नायहोबानो जाबाय जायफ्रा हाबा जाबाय नोंथांमोनाहाय तो नोंथांमोना होबानो जाबाय आरो नायनानै तो बेनिफ्राय मबाइल नाम्बार ओंखारबाय दा जोंहा थांसै एड्रेसआव दा एड्रेसआव नोंथांमोना लकेलिटिखौ होदो नोंथांमोना हाउस नाम्बार होनो हागोन बा केयार अफ जायखिजाया होनो हायो आरो नोंथांमोना बेनिफ्राय दानिया फैबाय भिलेज बा टाउन नोंथांमोना लिरना होदो पुलिस स्टेसन लिरना होदो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय नोंनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामना लादो बेयाव बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव स्टेट जोङो सेलेक्ट खालामनांगौ आसामखौ होदो तो पिन कड नोंथांमोना होदो दा लोगोफोर नोंथांमोना दा बेयाव लोगोफोर एक्सपिरियेन्स बिनाय दङ नोंथांमोना होनांगौ जायो नों बबेयाव मावदोंमोन आरो माब्लासिम मावदों मा पस्टआव मावदोंमोन नेचार अफ डिउटिस बेखौ होनांगोन दा बे एक्सपिरियेन्सखौ नांगौ जायो बेयाव बिदों तो बेखौ जों होथारनांगोन जायखिजाया नोंथांमोना दङब्ला होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना थांनांगोन फट' आपल'ड खालामनाय प्रसेसआव बाय बार्थखौ होनदो जोङो जोनोमनिफ्राय दंखायो इन्डियायाव तो बेखौ होनानै दानिया जोंहा पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम बेखौ जों येस होनांगोन तो येस होनाय लोगो लोगोसे जोंहा एक्सेप्ट जागोन नङाब्ला जों रिजेक्ट जागोन तो बेनिफ्राय दानिया नोंथांमोना बेयाव रिप्रेजेन्ट खालामनाय दङ नामा स्पर्ट्स लेभेलाव तो नोंथांमोना स्टेट लेभेलाव एबा नेशनेल लेभेलाव तो नंगौबा येस नङाबा बेखौ नो होदो तो बेनिफ्राय स्पर्ट्स सार्टिफिकेट होनांगौमोन नंगौब्ला तो बेनिफ्राय कालचार जुदि नोंथांमोना दङब्ला तो बेयाव नोंथांमोना येस नो होनो हायो आरो तो नोंथांमोना कालचारनिफ्रायबो जुदि रिप्रेजेन्ट खालामदोंबा होनांगोन एक्सट्रा मार्क मोननाय जायो तो बेनिफ्राय एनसिसि जोंहा नंगौबा बि आरो सि दङ आरो दा जों गैयाबा न' होबाय तो बेनिफ्राय पिडब्लिउडि नोंथांमोना येस होना लादो एबा न' होना लादो दा नोंथांमोना बेखौ बुजिबाय दानिया क्वालिफिकेसन डिटेल्सआव जों फैनोसै नोंथांमोना बेयाव दानिया HSLC नि इयार अफ पासिंखौ होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना तो नोंथांमोना साइन्स नोंथांमोना बेकग्राउन्ड तो साइन्स थाखायो तो जों बेखौ होनो हागोन आरो जों HSLC आव जोंहा साइन्स थाखायोना स' बेनिफ्राय 12 पास तो नोंथांमोना रल नाम्बारखौ होनांगोन 12 पासनिखौ बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ होदो टटेल मार्क्सखौ होदो मार्क्स अबटेनखौ होदो बेनिफ्राय पार्सेन्ट ओंखारखागोन तो बर्डआ जोंहा होनांसिगोन नोंथांमोना एसेक्ट' मिथिखायो तो नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनानै आसामखौ होदो तो नोंथांमोना एसेक्ट लिरना होबानो जाबाय बर्डआव तो बे जाबाय दानिया नेक्स्टआव एलपि टेट क्वालिफिकेसन डिटेल्सखौ जों बेयाव होनांसिगोन माखासे टेटनि सोमोन्दै जायफ्रा माने पास आउटखा तो नोंथांमोननि थाखायसो नालाय बेयाव नोंथांमोना फिलआप खालामनानै होदो बेखौ सेम टु सेम प्रसेस नोंथांमोना होबानो रोंखासिगोन दा बेयाव नायदो नोंथांमोनाहाय दा एलपि टेट दा बेयाव रल नाम्बारखौ होनांगोन नोंसोरनि रल नाम्बार मोननाय आरो एलपि माब्ला पास जादोंमोन इयार अफ पासिंखौ होदो बेनिफ्राय टटेल मार्क्सखौ होनानै मार्क्स अबटेनखौ होनांगोन सेम टु सेम बियो तो बेनिफ्राय दानिया एलपिनि जाबाय इउपिनाबो जासिगोन नोंथांमोना बेखौ सेम टु सेम होनांगोन आरो स' बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव जोंहा दानिया बेयाव माखासे आरो फैबावगोन नोंथांमोना बेयाव नै प्राइमारि तो बेयाव नोंथांमोना डिएलएड लादोंना बिएड लादों तो नोंथांमोना बिएड लादोंबा बिएडखौ होदो बेनिफ्राय दानिया बिएडनि क्वालिफिकेसन डिटेल्स नोंथांमोना सेम टु सेम होनांसिगोनलाय बेबायदिनो दानिया जोंहा ग्रेजुवेसन तो ग्रेजुवेसननि मार्क्सखौबो नोंथांमोना होदो इयार अफ पासिंखौ होलाजोबदो दा नोंथांमोना बेखौ रोंखासिगोन दा मास्टार डिग्री दङबा होनो हागोन तो बेनिफ्राय दानिया सार्भिस डिटेल्स तो नोंथांमोना एक्स सार्भिसमेन नामा बेखौ नोंथांमोना न' होबानो जाबाय तो बेनिफ्राय दानिया खायसे मावगासिनो दङ कन्ट्रेक्चुवेल हिसाबै जुदि मावखादोंब्ला बा रेगुलार मावखादोंब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो नालाय बेयावबो तो नोंथांमोना मावदोंब्ला होबानो जाबाय मावाखैब्ला न'आव होदो तो मावदोंमोनब्ला नोंथांमोना स्कुलाव बबेयाव मावदों बेखौ होनांगौमोन आरो दा लास्टआव नोंथांमोना बेयाव आइ हियार बायाव नोंथांमोना होजोबनानै टिक मार्क होनानै साबमिट खालामदो अब्लानो रेजिस्टार जासिगोन एबा एप्लाइ जासिगोन लास्टआव नोंथांमोना फट' आरो सिगनेचार आपल'ड खालामनांसिगोन तो दानिया नोंथांमोना फट' आपल'ड खालामनाय बेयाव एक्सेप्ट जागोन ना अनलि जिपिजि एबा जिपिजि फाइल जागोन आरो दा फट'आ नोंथांमोना 50 केबिसिम खालामनो हागोन आपल'ड बेनिफ्राय साइजखौ नायदो नोंथांमोनाहाय इन्सट्राक्सन्स दंखायो गाइडलाइन्स नोंथांमोना अफिसियेल फुल नटिफिकेसन डाउनल'ड खालामनो हागोन दा बेनिफ्राय सिगनेचारा तो नोंथांमोना बै 50 केबिसिम हागोन आरो दा बे गासैबो जाजोबा नोंथांमोना दानिया नैबे गायाव फैनानै HSLC एडमिट एबा मार्कसिट नोंथांमोना सार्टिफिकेट जायखिजाया मोनथामनि गेजेराव तो नोंथांमोना हरनो हागोन एबा बार्थ सार्टिफिकेटबो नोंथांमोना हरनो हागोन नाथाय बेयाव बुंदों अनलि PDF फाइल खालामनानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन आरो बेबो जाबाय 100 केबिसिम नोंथांमोनाहाय बेखौ आपल'ड खालामनो हायो तो बे अके जाबाय दानिया आरोबाव HSLC तो बे डेट मिन्स माने 12 पासनि आरो तो 12 पासनि मार्कसिट हरनांगोन अनलि नोंथांमोना PDF फाइल खालामनांगोन आरो 400 केबिसिम बेखौ हरनो हागोन बेनिफ्राय दानिया आरोबाव सार्टिफिकेट 12 पासनि हरबावनांगोन पासनि तो बेनिफ्राय एलपि टेट मार्कसिट नोंथांमोना हरनांगोन आरो जायफ्रा माने बेखौ एप्लाइ खालामदों एलपिआव नोंथांमोना हरनांगोन आरो बे जाबाय 100 केबिसिम खालामनो हागोन आरो एलपि टेट सार्टिफिकेट बेखौबो हरनांगोन गासैखौ PDF फाइल बेनिफ्राय दानिया मार्कसिट नोंथांमोनाबो हरनांगोन
तो बेयाव नायै हरदो लोगोफोर बेनिफ्राय दानिया लास्टआव नोंथांमोनाहाय पेमेन्ट दाननांसिगोन आरो नोंथांमोना साबमिट खालामनानै बेयाव नोंथांमोना साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना पेमेन्ट दाननायनि अपसन मोनसिगोन बेनिफ्राय जुदि मिस्टेक जादोंब्ला फाइना साबमिट खालामनाङा एडिट खालामनो हानाय नङा होनना बुंदों दा नोंथांमोना बेखौ नायै नोंथांमोना साबमिट खालामबा जाबाय लोगोसे पेमेन्टखौ नोंथांमोना दानदो दा बेनोसैमोन लोगोफोर एप्लाइ खालामनाय प्रसेसा नोंथांमोना पिडिएफ फाइल खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन डकुमेन्ट्सखौ बेनिफ्राय फट' आरो सिगनेचारखौ पिडिएफ फाइल नाङा दा बेनो लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दा जायफ्रा मोजां मोनो लाइक खालामदो कमेन्ट खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो।